खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायनायखौ जासिफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दा फुंनि सम 8टा जाबाय आरोना। ओमफ्राय हिरास्लानि आइया साम' खननो लेंदोंमोन आरोना आंखौ। ओमफ्राय आङो थांनिर' दसे खननो होननानै लोगोसे नोंथांमोननोबो शेयार खालामनो होननानै भिडिअ लाबोबाय। बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो। साफा बार बारदो। गरसेबो मोनाखै आङो, खननोनो रोङा। गरसे मोनदो दासो नै बेसेबा गोबावसो। खबाइ लाया होयो। खबाइ लानांगौमोन बाबा। ओइलाय आबैनियावनो लादो आं दे। खुमब्राना फानथ'बाय दिनै। गरसे मोनदो र' नै। लोगोफोर दायो मेंलायलांबाय दांखांबाय आरोना। बाथिसे मोनबाय नागिर नागिर बारा गैयामोन सान्दुंआ थाथा जादों। ओमफ्राय जों दायो थांसै। नै बेसां मोनदो जोंनि साम' खननाया नै बाथिसे मोनबाय। साम'आ इखिनि मोनबाय, नाबो खांख्राइबो मोनदो। जों दायो थांसै, बाथिसे जाबाय नालाय थांसै आरोना। फुंनि ओंखामबो जायाखै, थांनानै जाहैनोसै। दुगैबावनांसिगोन। बारा सान्दुंबो गैया, मोजां जादों खननो। सान्दुं गोसाबाथ' हानाय नङामोन। जोंहा मावथिया साम'खौ सुबाय थादों। ओमफ्राय नै आंहा खुमब्रा थाइसे मोनबोलायबाय। माने हिरास्ला बैहाय फख्रियाव खुमब्रा थिखांना होदो आरोना। ओमफ्राय बिनि खुमब्राया बिराद थाइदो। ओमफ्राय बेखौनो लाबोबाय नाजो जानो। साम'खौथ' दिनै जाया नालाय। ओमफ्राय खुमब्राखौ जागोन दिनै नाजो। ओमफ्राय थौदो बिदिब्ला थांसै। बे साम'आ बेखिनि मोनबाय, खांख्राइबो नाबो मोनबोदो आरोना। ओमफ्राय बाथिसे जासिगोन बेखिनिया। बाथिसे थांगोन जों, बाराथ' बुरजा नङा नालाय मानसिफोरा। अखाफोर गोरलै ना दा, बिदि फिसा जानाय नङा। अखाफोर गोरलैयाव जानांगौ आरोना, होमबानिया फिसा मोनजाया। ओमफ्राय अखाफोर रानानै जाबाथाय एखे फिसा मोनजायो। ओंखायनो अखाफोर गोरलैयाव जानांगौ साम'खौ। ओमफ्राय आंहा नै ना खांख्राइखौ ओंखाम गोजांजों एवना जानो लांनोसै। ओरैनोथ' एवखाबायमोन दहायो, एम्फौ लाथा एवदोंमोन। साम'खौ दायो हुबाय थादो। ओमफ्राय हुनानै सोमना दोननोसै। साननै सानथामावसो जाजागोन खोमा ना? साननै सानथामावसो जाजायो। गाबोन जाजागोननो। ओमफ्राय आं दुगैबाय थानोसै। आङो दुगैखांबाय। ओमफ्राय आङो दुगैखांनानै नै दानि साम' खननो थांनायाव ना मानैसो मोनदोंमोन नालाय, बेखौ आङो एवनो नागिरदो। नै नाया मोनबाय। ओमफ्राय आं दायो ओंखाम जानोसै। ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। बाय बाय।